खुलुमबाय, आंनि मुङा नायस्रां ब्रह्म। दायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङानो जाबाय आं लुबैयो बिरनो बै अखोराङाव। खन्थाइखौ लिरदों देब' बसुमतारी। उदांनि दाउ जाना बिरबायनो आं सानो फैलाव सोमखोर अखोराङाव। हाजोनि सेर सेर, लैथोनि सेर सेर, जेराव सुदेम बारनि अनगा जेबो गैया। आं लुबैयो बै अखोरांखौ, आं हास्थायो बै मिथिंगाखौ। उदांस्रि गैयै बुहुम बिखानि जानगाराव आं थानो। मिथिंगानि जिनाहारि गोसोआ गोजोना, गोथार बारनि गोथै सह' आं लुबैया। आंनो नांगौ गोग्गो गोथार बार उदां अख्रां। गोजा थैनि बाना उदां गैया फेलेब जेहा आथिं खोख्लैनो। बिदा फंबाय बाय बाहागिनि गोथां थैजों सिथ्लायाव। गाबग्राफ्रा गाबदों, मिनिग्राफ्रा मिनिदों। जौस्रांसालिनि गोलाव फावथिना गोजांस्रियाव मोनदों। आबै आबौनि सनानि संसारा दा गावनिल', गुबुना खैसार गावनि गोजोननि। न'नि सिथ्लायाव दा सेरेगानि सोरांजों आफायाबो फागा हेबला। आबौआबो खबाइ जेखाइनि खाथि सैला। गोथार सिथ्लाया दा गोथां थैजों आबुं। बेखायनो उदां दाउ जाना सोमखोर अखोरां सेर सेर आं लुबैदों दाहा हांमा आंनि फोरमायथिनो सुबुंनो। आरो नङाब्ला सोमखोर हाजो सेर सेर देंखो रोजाबनो दाहा दिखारनो। गोजोन्थों।